खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो हेपि महाशिवरात्रि महाशिवरात्रि जय भोलेनाथ जय भोलेनाथ होनदे आङो नै हारसिङैनो बामनानै हस्पिटालावहाय बाबुखौ पलिअ' दौनो लाबोदों माने मैयाहाय थांदोंमोन ओमफ्राय बाबुआ उन्दुनायखाय जोङो फोजायासै गाबोन बेयाव खाथिखा नालाय बेयाव दौहैना लाबोनोसै होननानै ओमफ्राय आं दा सासेया बाजाराव थांदों फुजा दङ ना माबा माबि लायदों खरस ओमफ्राय आइयाबो ओंखाम माबानायखाय ओमफ्राय आं हारसिंनो लाना फैबाय आरो खाथिखा नालाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअ'खौ हस्पिटालाबो मोनबायानो मोनाबिलासोथाय मोखाङावनो थाखायो होनानै लाबोनोसै थब थब लाबोबाय दौनानै आं हारसिंखाय भिडिअ खालामनाय जायासै नै हस्पिटालखौ नायनोबा एसे बाबु मा दौआ नोंनो दिनै होननाय मा दौआ आबैया मा दौआ मेथाइ गोदैसो ना दे आखाइयाव मा फुनना हरदों दे आबैया देखायनाय बैयाव देखायहर इसोरनो देखायहर दे आखाइखौ ओरै लाबोना दे देखायनाय रोंला थाबायलांबाय थानोसै मेंबाय हाद्रिबो नालाय आं बिराद खाख्लुमजोबदों दासो खर' लोबदोंमोन बिदि गिसियावथ' बांसिन हाद्रि नांबा गाज्रि जायोना खानाया ओरैनो गाज्रिखा आंना थाबायलांबाय थानोसै जगार जाजोब्बाय नै डाइरेक्ट आङो दा बेलासि माने मोनासिगोनानो बेयावसो भिडिअखौ बानायनाय जाबाय एकदम सोलाबथारासैमोन दहाय डाइरेक्ट बाबुखौ पलिअ' दौनानै फैनायनिफ्रायनो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा माबागोन गिसि जागोननो गासिबो गिसि गोजा हानहरना दोनहरखादो नै जोंहा गासिबो होजोब्बाय मा नांगौ शिब फुजायाव फट'खा गोजाम दंखायोमोन बेखौनो होनानै ओरैनो खुलुमबाय दिनै मंगलबारखा नालाय जोंहा मंगलबाराव माने ओंखाम संग्रायावबो होयो आरोना ओंखाम संग्रायावबो होयो न'सो सुनानै होजोबो ओमफ्राय दिनै मंगलबारखा शिब फुजाबो एकदम बोरैबा ग्रोब जादों ओंखायनो दहाय फुङाव जेबो बाथि होआसै न'सो सुजोबखाना दोनबाय ओमफ्राय दा सिबबायल' ओमफ्राय जोङो गासिबो जगार जाजोबखाबाय दा ओमफ्राय ओंखाम संग्रायावबो आराम होनोसै ओमफ्राय बेहा बाथौआव बेनो लगायसिगोन खोमा ना आंखौ लगायो जिखुनु आरोना नै बाथौआवबो माबा बाथौसो होनफ्लांबाय आं ओंखाम संग्रायाव सिङाव देखायबाय आं नोंथांमोननो जगार खालामना दोनखाबाय बाथौआव लागायखांनासो बेयाव लागायो आरोना माइनावनि नामाव लागायो आरो ओंखाम संग्रायाव न'मोन खांबासो जायो सना न'मोन खांबासो जायो न'मोन खांना जागोन दे जाहाथे न'मोन खांना जागोन ओइले बाबाया न'मोनसिगोन नों लागायसिगोन दे बेयाव लागायखांनासो बेयाव लागायगोन ना बाम जानो दसे मामिजों बाम जानो दसे थालिरखौ दानो जाथ'वासोना थालिरखौ दानो जाथ'वा फिसाखौ जागोन दे दानो जाथ' होनबाय नालाय सैथान नालाय फिसाखौसो जागोन होनदोंब्रा बे इसेल' जागोन होननाय जादों आरो बेना बाम जानो बाबु सोनाया हारसिङै बाबुआ हारसिङैसो 제 꿀 먹어봐봐 이제 시원한데 이거 दोनथ'खादोंना बेयाव दोनथ'खादोंना बेयावनोथ' दोनथ'दों आरो 돈토든 너무 가마 작은데 자야 다 자자 그거 좀
गोसोमखौ ब्लेक कालार 그 사투아 दा जागोन नों मन खांथों र' दाम सोबलांदोंना नोङो सिरिस 어차피 사거 खायदा बोराय बाहायना 어디한테 그래 जागोन दे दा जागोन खोमा दा जागोन दे खुलुमनायानो बिदि जायो नामा 저희가 그러는 거야 फुजा होनांगौबाथाय बिराद खें खें मोनो ओमफ्राय जेला होखाङो होनबाय एसे मारैबा जेला होखाङो होनबासो बिराद स्र' मोनलायो आरोना एकदम खें खें मोनबाय थायो नङाबा फुजा होनांगौ थाबाथाय फुजाखौ माला होखांनो जायो ओमफ्राय फुजा होखांबाथाय आराम मोनबाय आरोना जोंनिया दा एबार गैथ'ला जेबो फुजा होनांगौ गैथ'ला जोंहा खालि शिबरात्रि होयो ओमफ्राय कालि फुजायाव होयो लोखि फुजा ओमफ्राय बिश्वकर्मा ओमफ्राय बिनि बाहेरा बेलेग बेखिनियानो होयो ओमफ्राय ओंखाम गोरलै माबा गोरलै फुजाफोरनि मादाव आरोना हलिफोराव होआ दे हेपि शिवरात्रि होनहरबाव दे खनसे दहायनि बायदि गैला बे हाला एकदम जानो लुगैथारबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बेनोमोन जायफोरा नायनो गोसोनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय गैला बाबु आयु दुस्त जाबायलै बाबा जानो लुगैथारबाय नों दुस्त नंगौ दुस्त Hari acing sekali na zaku. Ini cuma jadeng babu na.